हाग्रामाया मानो रायलायाखै जों बयबो सिन्था खालायदों আপনি কত বহি পেলাই কথা কৈছে আগত নিজকে চিন্তা কৰি লওক ইয়াত बे खालि गावखौल' सिबजाजानो लुगैयो सिबल' जायो सिमाङानो बेना सिबल' फाग्लासो আমার কারণে এইটো নতুন নহয় সরকার করে চলাইছে এই 5 বছৰত কৈ আছে আফচুল মানিয়ে কৈ আছে যে এই হাগ্ৰামাৰ কাৰণে পিপিএফ আৰু ইউপিপিএল মিলা নাই বুলি আমাক খবৰ আহিছে আপনি ক'ত আছে আপনি ক'ত বহি পেলাই কথা কৈছে আগত নিজকে চিন্তা কৰি লওক ইয়াৰ পিছত ক'ত ইউপিপিএল আৰু পিপিএফ জমা হ'ব লাগে বুলি একগোট হ'ব লাগে আপনি ক'ত বহি পেলাই কথা কৈছে এইটো আগত रायजोआव जराय दियो सिरा खोथा थांनाय बाराव आङो थांनाय बारनि बे जोंनि बिटिसि बिसायख'थियाव बुजिया सोमजिया माने इउपिपिएलखौ माने सापर्ट खालामफ्लांदोंमोन हेफाजाब होफ्लांदोंमोन आरोखि बिनि थाखायनो आङो रायजो राजानाव माने क्षमा बिनाय जाहैबाय आं बुजियाखैमोन थारमाने बिटिआर बै समाव बिटिआर सुक्ति जाबाय नालाय बिटिआर सुक्तिनो दा बिटिआर सुक्तिखौनो बिराद गिदिर माबा मोनसे जिनिस मोनबाय होननानै आङो सानदोंमोन बुजिदोंमोन बेनिखायनो हेफाजाब होदोंमोन आरो जोंनि सागानगिरिफोर प्रमद बर'मोन बिसोरबो बुंबाय नालाय बिटिआरआ बिराद गिदिर सोदोबानो बिराद गिदिरनो बिटिआरआ मिथिबाय आरो बियो आलादा रायजोनि एसेबो खम नङा जाहैदों आरोखि माबाया मा होनो बिटिआरआ आरोखि दा आलादा रायजोनि एसेबो खम नंला नालाय बेखौ हेफाजाब होआब्ला बेखौ सापर्ट खालामाब्ला बोरै जानो होननानै आं सानबाय आरोखि नाथाय दा फैयै नुबाय बहा आलादा रायजोनि एसेबो खम नङा मालाय बिएलटिफोर लाबोनाय बिराद हाग्रा बंग्रा हाजो हाला रुवा दावखा थाखुमा बिं बिं बां बां गुलिनि गेजेरजों दावहा नाङै बिटिसि जे एकर्ड बिटिसि सुक्ति खालामनानै लाबोनाय बिनि पावार एन्ड फांसनखौसो धंस खालामनो थांबाय आरोखि दा लेथेर फिथेरसो जाबाय आरोखि बहा आलादा रायजोनि मा जानो एसेबो खम नङा जानो गैया मोनखानाय पावारफोरखौ बिटिसिनि पावारफोरखौनो लेथेर फिथेर जानला मोनला खालामजोब्बाय हारिखौनो माने खैफोदथिंजायसो लांगासिनो दं आरोखि दा बिजनेसखौ मिथिफिननानै आङो दा गोसो सोलायनानै फस्थायनानै आङो दा बिपिएफआव फैफिनबाय आरोखि बेनिखायनो सोरबाफोर बिपिएफआव माबा इउपिपिएलफ्राव दंबाय बायोब्ला अननानै नोंसोरबो आं बायदि फस्थायनानै गोसो सोलायनानै अननानै नांगालावनो फैदो बिपिएफआवनो फैदो आरोखि एकदम बेखौ खावलायनाय जाहैबाय आरो आङो दिनै बे फोथारनिफ्राय बे मिटिंनिफ्राय आङो खावलायनो लुबैदों जोंनि दतमा बियाबाव जोंना बे थेबगाङा माबाया प्रमद बर'आ दारायफैदों जाहैबाय दा आं खावलायो दतमानि बियाबनि रायजो राजाखौ एकदम होनो नाङा आरोखि मानो होनो नाङा जोंनि बे दतमा बियाबावनो एबसुखौ जोनोम होग्रा कनेकेश्वर नार्जारिया जोनोम जादों दावहारु गारलाबाथा बसुमतारी जोनोम जादों बावनो जोंनि बर'फ्रा उपेन्द्रनाथ ब्रह्म जोनोम जादों सिलागां जोनोम जादों मोजां मानसिफोर जोनोम जादों मोजां लेखा गोरोंफोर दङ दा बेबादि जायगायाव सासे गाद्रा सासे सुलथुब सासे सावस्रो थगायसुला मानसिया दारायफैदों बेयाव भट होयोब्ला अयनाय जागोन मोनसे आङो दतमा बियाबाव खावलायहरनाय जाबाय बिराद अयनाय जागोन होनो नाङा मिथिबाय फाग्ला बेनिफ्रायनो बर' हारिखौ माबाजों बोखारदों दा जेबो बुंला गोलाव बुंथ'ला लिडारफ्रा दा थख' रग' बरनाय आं बेखिनिखौनो बुंनाय जायो आरोखि नियै दिनै नुनाया नंखाय सुक्ति एबा नंखाय गोरोबथासो खोमसिहरा माथो दाबो सोराङा बै दाउज्ला गिसिनाया नंखाय माथो नङारा
बैसाग खोमसि हरा माथो दाबो सोराङा बै दावला गिसिरनाया नंखाय मारसो माथो नमारा नंखाय मारसो माथो नमारा बाथाव खोमसि हराव सुथुर गोजा लामाया जेराव गिथाव बाथाव खोमसि हराव सुथुर गोजा लामाया जेराव सोरखौ फोथायबावनांगौ जों सोरजों थाफाबावनांगौ जों आन्दाय बाहायनानै बैसाग खोमसि हरा माथो दाबो सोराङा बै दावला गिसिरनाया नंखाय मारसो माथो नमारा नंखाय मारसो माथो नमारा दैदेनगिरि नोंसोर सैथोजोंनो दैदेनदो आं दिनै खावलायो बे मेथाइजोंनो समा दिनै थिनथारबाय जोंखौ दावहा नांफिननो अमा बैसाग खोमसि हरा माथो दाबो सोराङा बै दावला गिसिरनाया नंखाय मारसो माथो नमारा नंखाय मारसो माथो नमारा नंखाय मारसो माथो नमारा नंखाय मारसो माथो नमारा युवराज बसुमतारी आदा बिथां आरो जौसाङाव जिरायनाय जोंनि BPF दोलोनिनो दैदेनगिरि बिथांमोन हाग्रामा महिलारी सार इतिमध्ये তেওঁৰ हेलिकप्टार क'क्राझाৰৰ লেণ্ডিং হ'ল আৰু তেখেতে আহি আছে 5 মিনিট পাছত এই ঠাইত সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে আহি পাব আপোনালোকৰ ওচৰত তো আপোনালোকে অকমান ধৈৰ্য ধৰক তেখেতে আহি আছে তাৰ আগত একবাৰ আমি স্লোগান দিম সবে সহায় কৰিব साफ्रोमबो सहाय खालाम जों स्लोगान होनि सब सहाय खालाम हा এনেকা জোৰকে আপোনালোকে চিঞৰ দিয়ক যাতে সব কোকৰাঝাৰ বাকীসকলে যাতে তেওঁলোকে যাতে শুনি পায় দে BPF জিন্দাবাদ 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 BPF জিন্দাবাদ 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 BPF জিন্দাবাদ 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 হাগ্ৰামা মহিলাৰী জিন্দাবাদ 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 হাগ্ৰামা মহিলাৰী জিন্দাবাদ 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 যুবরাজ বসুমতাৰী জিন্দাবাদ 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 যুবরাজ বসুমতাৰী জিন্দাবাদ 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 যুবরাজ বসুমতাৰী জিন্দাবাদ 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 বনগাঁও BPF জিন্দাবাদ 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 বনগাঁও BPF জিন্দাবাদ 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 থ্যাংক ইউ ধন্যবাদ जिंदाबाद
BPF, BPF, আমার লাগে BPF, BPF, BPF,